Hey लोगोफोर दायो नै आङो नोंसोरनो मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु दिन्थिगोन होनना सानदों माने बयबो मिथिगौ बेखौ आं दायो नोंसोरनो दिन्थिगासिनो मा बेसाद बियो नोंथांमोना हयथ' नुबा सिनायगोन बियो मा बुस्थु बिदिब्ला फैदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै नोंथांमोना नुदों जानांगौ बियो मा जिनिस नै माने बिराद बिलाइ जायो जानानै नोंथांमोनाथ' जोबोद मोजां मोनो जानांगौ जानो आंबो मोजां मोनोमोन नाथाय माला बुंगोन जानो गोसो गैयि जालांबाय नाथाय न'आव जायो नालाय बेनिखायनो न'आव एसे एसे फिसिबाय थायो बोसोरफ्रोमबो बिदिनो लाबाय थायो बे एम्फौखौ बिराद जाजोब्बाय नै बिराद डेन्जार बिलाइफ्रा थाखाया बारा गोबाव नों जुदि टाइमाव जुदि नै नों लानो रोङाबा बिराद प्रब्लेम जायो आरोना नों नङाबा फिसिनो हानायाबो गोब्राब बुस्थु बियो माने नोंथांमोना नुदों जानांगौ नुदोंना नुवाखैथाय नै बोरैबा नुदों एसे माने बैथिं एसे माबा जायो नालाय बिराद मोजां नै नोंथांमोनाथ' जायो जानांगौ बेखौ बिराद बिलाइखौ बिराद थाब थाब नांगौ जायो आरोना माने बिसोरथ' बिराद जाबाय थायो थाब थाबनो बिलाइफोरखौ बिनिखायनो बिलाइखौ बुथुमनांगौआबो जोंनिथिं फ्राय जोबोद खम नुयो माने बिलाइखौ मोनो आरो खम मोनो माने बेखौ एसे गोजानाव थांनासो लायनांगौ जायो दा नोंथांमोना नै सोरबा जायो सोरबा जाया आं माने बेखौ सिगां जायोमोनबाबो दायो जाथ'ला आरोना सोरनिबा थाखाय जोबोद इन्टारेस्टिं बियो माने बिदिथ' फाननो थाखाय बिदि माबा लायाखै माने न'खराव जा एसे ओरैनो बोसोरफ्रोमबो एसे फिसिबाय थायो आरो न'आव आन्थाबाबो न' जानो बेनिखायनो नोंथांमोननो बेखौनो एसे दिन्थिबाय मानो होनबा बरिं थास्लाय माने बेखौनो एसे दिन्थिनोसै एसे इन्जय लाबाय थानोसै होननानै इन्जय लानोसै होननानै माने बेखौनो दिन्थिनाय जाबाय आरो बिदिब्ला नोंथांमोनाथ' नुदों जानांगौ मोनबाङाखैनो बारा जायो आरो बिलाइफोरखौ माने जानानै फोजोबखायो माने थाबनो बिराद बिलाइ नांगौ जायो नोंथांमोन आं दायो बे माने मा होनना बुंगोन बै एम्फौनि थाखाय बिलाइखौ माने होनोसै आरो एसेनो माने बिसोरथ' बिराद जायो नालाय एम्फौखौ माने बिलाइखौ आरो बिलाइखौ बिराद जाबाय थायो आरो बिसोरनि खामानिया बेनो आरो माथो बुंबावनो नङा होमबा जानाय आरो नों जेब्ला फिसिदों जेला नोङो मा होनो बिलाइबो रोगाना होबाय थानो हानांगोन माथो बुंबावनो बारा होआ एसे होना नायनोसै आङो जास्ट नङाब्ला फिसिग्राजों नङाबा दायानो जालायगोन बारा होना लानानै फोजोब जालायगोन होना लाबाबो दायो आं बिलाइखौ एसे होनानैसै नोंथांमोना नुदों एसे होनानैसै मानो होनबा बिसोरथ' बिराद बिलाइखौ बिराद इन्टारेस्टिं वाव मानसिफ्रा बिराद मोजां मोनो बेखौ जानो आरो जोबोद जानोबो बिराद माने संनो रोंबा बिराद थावो होननाय खोनादों बिराद गोथाव होनना खोनादों नंगौना नङा मानसिफ्रासो मिथिसिगोन आरो जाबाय थायो आंथ' बारा माने मा होनना बुङो बेखौ जाबांनाय बारा माबा गैया नालाय बेनिखायनो इमान माबाबो गैला एसे होना होबाय